हेलौ लोगोफोर बरायलायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आंनि दिनैनि बे भिडिअआनो जाबाय पार्टिनि भिडिअ जागोन जानायनि पार्टि लोगोफोर संनाय खावनायनि भिडिअ जागोन नोंथांमोननो आं एसे दिन्थिलांनोसै आरो बियो बबेयाव जादों आङो बेखौ उननि भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो दिन्थिलांगोन फोरमायलांगोन आरो बे लोगोफोर आरो मिथिखायो नोंथांमोनाथ' संनाय खावनायाव बाहागो लायो होननानै आरो बेयाव माबायदि पार्टि जानो थांगासिनो आरो मा संदों आङो बेखौ गुवारै नोंथांमोननो दिन्थिलांगोन दे लोगोफोर दे लोगोफोर नायलांबाय था प्रथमावनो दिन्थिनोसै जोंहा नै बिथिं नै फुरा मा होनना बुङो साफाय पार्टि बिसोरो सुग्रा बिथिं नै बिथिं नुबाय दा गावगाय आरो मावनाया गावगाय मावनाया आइटेमा जाबाय नैबे सबाय संग्राफोरखौ नायदो नैथिं बिसोर सबाय ग्रुप दे सबाय ग्रुप सोरबाफोर आंनि भिडिअखौ नायग्राफोरा सबाय जानानै माबायदि मोन्दों कमेन्टआव खिन्थाहर लोगोफोर संग्राफोरा नै बिसोरनो बेनिफ्राय आरो नैबे सबजि डिपार्टमेन्ट बेनिफ्राय नै सबजि संग्राफोरा बेनिफ्राय आरो नैबे जाबाय ना आइटेमनि नानि जागोन आरो नै ना संग्रा डिपार्टमेन्टआ नै बिथाङानो जानायनानै नोंथांमोना नाखौ कमेन्ट होदे जायफोरा बेयाव फैनानै नाखौ जानायगोन कमेन्टआव होबानो जाबाय नै बिदि बनायना लानो गोनां जादों ग्रेभि बे फुरा नानि ग्रेभि जागोन आरो दालिफोराथ' जाखाजोब्बाय बेनिफ्राय आरो जोंहा नै दिनै बोरमा डिपार्टमेन्ट नैबे बोरमा खासि बोरमाया जाबाय गासै 1 कुइन्टेल दङ दै बोरमा खासिया 1 कुइन्टेल होगासिनो आरो जायफोरा दिनैनि बे पार्टियाव फैनानै बोरमा बेदर जानायनानै नोंथांमोना टेस्टखौ मोनगोन नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहर मोजां जादोंना जायाखै संग्राया नै बिथांमोनानो नै बोरमा संग्राया नै बिदि नायना लादो नै बोरमा खासि संग्राया कमेन्टआव खिन्थाहर बिसोर बोरमानि ग्रुप नै जानायनानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायग्राफ्रा बेयाव जुदि जाफैफ्लांदोंब्ला बोरमाया माबायदि जादोंमोन बेखौ कमेन्टआव खिन्थाहरनो बावगारनाङा आरो लोगोफोर बेनिफ्राय नैबे जाबाय जोंहा अमा नैबे अमानि ग्रुप नै अमाखौबो नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरनो हागोन माबायदि जादों गोथाव जादोंना जायाखै नै बेनिफ्राय नै बिथाङा जाहैबाय आरो बिथांनियाबो बोरमायानो दै बोरमाखौ एकदम कमेन्ट होनो दा बावगारथार लोगोफोर बोरमाखौ दिनैनि पार्टियाव जोंहा कुवान्टिटिफोरा जागोन ओरैबायदि लकेल दाउ अमा बेदर बेनिफ्राय बोरमा बेदर दाउआ जाबाय 2 कुइन्टेल लकेल दाउआ बेनिफ्राय बोरमाया जाबाय 1 कुइन्टेल बेनिफ्राय अमाया जाबाय गासै 4 कुइन्टेल अमा बेनिफ्राय आरो नाबो दङ जायफ्रानोखि बेदर जाथारा ना बेनिफ्राय आरो नाबो जाथारा जायफ्रा एकदम मिरामिस बिथांमोननि थाखाय पनिर बनायनाय जादों आरो ना लोगोफोर नै जोंहा अमाया नै बिथाङाबो अमायाव बाहागो लादों कमेन्टआव खिन्थाहरनो बावगारनाङा लोगोफोर गोथाव जादोंना जायाखै नोंथांमोना एकदम बावगारथारनाङा दै जायफ्रा जाफैदों कमेन्टआव खिन्थाहर आरो दै लोगोफोर गोथाव जादोंमोन होननानै अब्लाना बिसोर संग्राफोरा आरो थुलुंगा मोनसिनगोन ना बेनिफ्राय आरो जोंहा नै दाउ डिपार्टमेन्टआ माहा थांखो दाउ संग्राया ओइ लाथा नै बेयो दाउ आरो बे लकेल दाउ लोगोफोर संजेनगासिनोसै नै बिथिं जाबाय ओंखाम डिपार्टमेन्ट बिसोरो ओंखामखौ नै बिदियाव सङो दै जोंनिया नै गुबुनफोरा माबायदि सङोथाय मिथिला खिन्थु जोंनिया नै बिदियाव सङो आरो ओंखाम डिपार्टमेन्ट ओंखामखौ गेफे मोनजादों ना गोरा मोनजादों बेखौबो कमेन्ट होनो बावगारनाङा लोगोफोर जायफ्रा बे पार्टियाव फैनानै जाफैगोन नोंथांमोना कमेन्ट हरथार अब्लाना थारमाने बिथांमोना मोजां जादोंमोन होनना बुङोब्ला आरो संनायाव आरो मोजांसिन संनो हागोन नंगौना नङा नै बिथाङा बरिया संनो हायो सबजि बेखौ सबजि संहोगोन दा बेदर संनायावबो एक्सपार्ट गासैथिंबो एक्सपार्टखा मावनाय दांनायाव नै दाउ डिपार्टमेन्टआ नै जोंहा नै दे लोगोफोर दिन्थिलांबाय थागोन बिदिनो नोंथांमोना नायलांबाय था आरोना मा डिपार्टमेन्ट नोंसोरलाय पियास डिपार्टमेन्ट पियास डिपार्टमेन्ट दङ नै बिथिं नै
दिन्थिनायलाय बाङाय पियासल'सो हानो रोङो दा बिसोरो जेबो रोङा खिन्थु आरो सबनिफ्राय खस्थ'सिना बेनो आरो दे बाखिखिनिया गोरलैसो दा बिसोरो पियास डिपार्टमेन्टआव गोग्लैबाय नै नै इथिं जाहैबाय मैगं डिपार्टमेन्ट नै बिसोरो थारमाने पियासआ लेथ्रा नाङो नालाय ओंखायनो पियासखौ हायाखै बेयाव माने मैगङाव एसे लेथ्रा नाङा नालाय ओंखायनो मैगंखौ हाबाय आरो बिसोरो मैगं डिपार्टमेन्ट बिसोरो दे लोगोफोर नायलांबाय था माबायदि जायो जोंनि दिनै हाबानि प्रग्रामा दिनैनि जोंनि हाबानि पार्टिया ओरैबायदि जानो थांगासिनो नै होगासिनो नै संनाय खावनायथिं रेडि खालामजेनहांबाय जोंहानो रुसुन देग्रा बरिया आइडिया नै उवालाव गोदान बायना लाबोखाबाय उवालखौबो ओमफ्राय नै बिथिं संनाय खावनाया सोलिगासिनो पार्टिया हेभि जानो थांगासिनो दे लोगोफोर दिनैनि पार्टिया हाबानि पार्टि जानाय आइटेमाथ' ओरैबायदिखा बोरमा दाउ अमा ना पनिर सबजि बेनिफ्राय आरो अनेक आइटेम आरोना लोगोफोर दा नै जोङो लाहार फाहार खालामगासिनो बेनिफ्राय अलरेडि फुंनि जानायाथ' जाबायानो नै फुंनि जानायाथ' जाखाबाय नैबेयाव पुरा अमा बेदरा रेडि जाखाबाय ओंखामबो जाखाजोब्बाय जानोल'सो नांसिगौ ओमफ्राय आरो नैबे जाबाय स्पेसियेल अनला फुङावनो अनलाजों होनोसै आरो दा नै खुमब्रा अनला दाउ बेदर होनोसै ओमफ्राय आरो नै बिथिं अमा होगासिनो आरो नै अमा मास्टार बरिया संनो हायो बेयो सोरनोबा अमा संनो नांगौबा लांफैबानो जाबाय नै बिथांखौ बासिनो हाखाया संनायानो संनाय नै लोगोफोर हाबाबाथ' मिथिखायो मा होनना बुङो मा थायो बेदरा जाबाय जोंहा अमा बोरमा दाउ ना पनिर नै मेनेजार जोंहा बे पुडिं मेनेजार माने बे हाबाया जाहैबाय बाथाबारि आरो मा होनना बुङो गलमा प्लास जयेन हाबा मावदों नै बिसोर जाहैबाय बाथाबारिनि बे साइडनिया बेनिफ्राय आरो नैबे साइडनिया गलमा पार्टि नै एसे नाहरला दे एसे गलमा पार्टिनि नै संग्रा बोरमा संनाया संदों दाउ संनाया संदों सबाय संनाया संदों दालि संनाया संदों अमा संनाया संदों नै बैबो गलमानि अमा संदों बियो गोसोम गाननाया ओमफ्राय नैबे लाथा बेनिफ्राय आरो अमित बाथाबारि आरो नै बिथिं ओंखाम डिपार्टमेन्ट बेनिफ्राय आरो नै बिथिं साफाय अभियान धुलाइ पार्टि बिसोरो सुग्रा पार्टि जों जाजोब्बायानोसै मथा मथि दालि सालि सब जाजोब्बाय दे लोगोफोर जानोबा फैबानो जाबाय गलमा रामस्वरुप स्कुल खाथियाव बेयाव जागोन आरोना दिनैनो संनाय खावनाय जोङो लाहार फाहार खालामबाय थादों दा डेक'रेसनखौ माबायदि खालामो ओमफ्राय आरो जोंहा बिदिनो दामनाय देनाय सोलिगासिनो दिन्थिहैनोसै आं दामग्राफोरखौ बिजामादै मोनसिगोनखाय बिराद खुसि जादों ना बिजामादै जागोन दा बिजामादै मोनसिगोन बिराद खुसि जादों बिथाङा नै बिथाङाबो मा जायोथाय बिजामादै मोनसिगोन दा हाबाखौनो जायाखै गोरोङा खिन्थु बिजामादै मोननाय जाबाय दे लोगोफोर नायलांबाय था दिन्थिलांबाय थागोन नै कफि लोंनोबा लोगोफोर नैबेयाव फै जोंहा नै बिथिं ओरै हाबबाय एन्ट्रेन्स गेटनिफ्राय बेनिफ्राय आरो नैबेयाव नै कफि डिपार्टमेन्ट नै
आं कफि लोंनोसै लोगोफोर कफि लोंना हरसै आरो एनथाब जानोसै